बेराम फाहामथायनि थाखाय बेरामि बिनुत कामाबादनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया गेदेर हेफाजाब होयो। गोबाव समनिफ्रायनो 14 बोसोर बैसोनि बिनुत कामाबादा बेरामजों गोग्लैनानै दङमोन। उदालगुरि जिल्लानि खालाइगाव मुदिबारि बियाबनि गेरुवा बिसिडिसि सिङाव थानाय खालाइगाव सकनि थागिरि अनजुमनि दासनि नखराव हेफाजाबनि थफ्ला लानानै बिपिएफनि मावथि दैदेनगिरिफोरा नखरसिम थाङो। फाहामथायनि थाखाय हाग्रामा महिलारिया नोगोद 2.5 लाख दैथायहरनायखौ दिनै गथायो। बिनुत कामाबादनि बिमा अनजुमनि दासआ बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिखौ गोरबो सिंनिफ्राय समाज बिजोंनि गेजेरजों साबायखर बावहरदों। बे समाव बिपिएफनि मिरु लाइमोन दैदेनगिरि कास्टम बसुमतारिया खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो आबुङै मिथिना लानि। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा खालाइगाव ओनसोलनि थागिबि अनजुमनि दासआ बिथांनो होनो थाखाय 2.5 लाख थाखा फैसा हरदोंमोन। जोङो 2.5 लाख थाखाखौ खालाइगाव नि थागिबि अनजुमनि दास बिथांनि न'आव फैनानै बिथांनो जों गथायबाय। अनजुमनि दासनि फिसालाया लोमजानानै दङ, गोबाव सम जाबाय लोमजानाया। दा बिथांखौ सिकित्सा खालामनो आरो लोगोसे अनजुमनि दासनि नखरा थानो थाखाय न'आ बिराद बायला जिला न' बानायना लानो थाखाय आरो फिसा हौवाखौ बेमारखौ नायनो थाखाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा 2.5 लाख थाखा जों लाइमोन बिपिएफनो हरदोंमोन। आरो बे लाइमोन बिपिएफआ दिनै जोङो खालाइगाव ओनसोलाव फैनानै अनजुमनि दासनि आखायाव बे 2.5 लाख थाखाखौ दिनै जों गथायफैदों। बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारनि आरो हाग्रामा महिलारि सारा बेखौ पलिटिकेल पार्टी हिसाबै हरदों। मानोना बिटिसिनि माखासे अवेल विजार दङ, जोंनि बिपिएफ दोलोनो बिथांमोनहा खांनानै होदों। दा बेखौ जों सरकार हिसाबै नङा, नाथाय जोंनि बिपिएफ दोलोनि आफादगिरियानो जाहैबाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सार। दा ओंखायनो जोंनि बिपिएफ दोलोनि आफादगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बे थाखाखौ हरदों। अनजुमनि दासनि फिसालाया लोमजानाय आरो बिथांमोनहा न'आ मोजां नङा, बायला जिला। दा बेखौ फोसाबना लानो थाखाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा 2.5 लाख थाखा हरदों। आरो बे 2.5 लाख थाखाखौनो दिनै जोङो खालाइगाव ओनसोलाव फैनानै अनजुमनि दासनो होफैदों।